भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेब बरायना लाबावबाय। दिनै बैसागनि 24 तारिख मे दाननि 8 तारिख दिनै जोङो मोनसे जायगायाव बाथौ दुमनायजों लोगोसे आरज गाबनो थांदों, जाहाथे बिनि दान्दिसे नुथायखौ रायजो राजाफ्रा नायना लाबानो जाबाय। थ' दे बिदिबा भिडिअखौ नायनोसै।
नोंनिनो आंगो फिसाफोर लोगोसे लाफानानै जों बयबो ज' जाना गोसो गोरबो बावनानै नोंनिनो सोरजिनाय बायदि बायदि गोदै गोथाव फिथाइ सामथाइ बिबार बिलाइ बावनानै खुलुमबाय सिबिबाय गोसो गोथारै हे आफा सोरजिगिरि दिनै जों नोंखौ किरण रामसियारिनि नखराव जोङो एनआरएलनि लोगोसे जयपुर गामिनि रायजो राजा गासिबो हांख्रायनायाव खुलुमनायाव बावनायाव सिबिनायाव थालांनाय गोरोन्थिफोरखौ निमाहा होदो आफा नों जोंखौ नोंनिनो फिसा होननानै आनज्रायदों आफा नों निदान आफोद खैफोद बुहुमनि सानथ्रहायै सुथुरनिफ्राय जोंखौ अननानै बोर होदो जोंनो अराय सम ग्रोम ग्रोम आलो आलो रायजो मोनजानायनि गोरों गोरा गुनि गियानि जानायनि दैदेनलांदो जोंखौ अराय गोथार गोथों आरो गोजों लामाजों दहाय आफा बोराइ बाथौ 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 दहाय आफा बोराइ बाथौ। रायजो राजाफोर दानिया आं दहाय जि जायगायाव भिडिअ खालामदोंमोन आरो बे जायगायावनो फैनानै भिडिअ खालामफैफिनबाय जाहाथे भिडिअखौ बारा गोबाव खालामा होननानै बेखिनियावनो आरो फैनानै खालामफैफिनबावबाय। रायजो राजाफ्रा जुदि आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव जुदि गोदानब्ला नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाया जाबाय। गोजोन्थों।